नों जायो मा बेयो खुसिया होनलाय गोमोफोरा नालाय बिराद गोजौ बियो लोगोफोरनि आङो लायबाय बेखौ मा बिलाइ होनोमोनथाय बावलायलांबाय आङो ओमफ्राय आं मिन्थिखायो बेखौहाय माबायो होननानै खुसियाखौ जिरो होननानै मोजां जायो आरोना फिस्ला फिस्लाया गासिबो खारजोबगोन मासेल' दां नै नै आया नायनोबा ना जाहा दिनै खुसिया ओंख्रि मानै दांहाय मा दे बाबा बियो मा ना खुसिया जानांगौ मासे दोनदो दे औ बेखौनो दोनसै फिसाखौ एसे नै जोंना ओंख्रिया दिनै बेखौनो जागोन मानै नालाय मासेखौ दोननोसै थांफिनसै र' दोननि बेखौ बाबा मासेखौ दोननोसै बेयाव ना दैखौ लादा बेयाव इमोरै हमो प्रेक्टिस खालामनि बोरियाव आया खुसिया मोनबाय नै जिलि मोनोना प्लास्टिक नै खुसिया मोनबाय खुसिया बोरियावनो मोनबाय नै जोंहा खुसियाखौ लरग' माथो मोनजानाय नङा माथो खुसियाखौ लरग' थांसिगोन nè जायो để đang nè thừa lấy nè ơi đừng khừa lấy ai đến là vừa đừng nói bà thế là ở đây mama rất xuống gần áo chân nữa bà bị mama chân mama rất hà gần mama chân nữa rất hà gần áo ayu áo ya rất dày ai dày áo dày mà đứa xuống gần áo chín mình chín mà đứa xả gần đòi đi vui chơi dày nâng tao đi được nó xả gần ngày pizza đây pizza ai đi chơi ai là you nâng 자요 마 비에 쿠시안래 아문데 비고 잡아타이 헌 비고 잡아 थै बुरजा जायो होनलाय थै बुरजा जायो बिखौ जाबाथाय ना नों गोथाव मोनो ना मोना आं संनांगौ आं सङा मा आं मानो संनो मा आबैयाव रोङोथ' आबैनो साय होदो होमबालाय दे होदो आबैनो आबैया सायथोंसै जाबाय अके होनदो आखाया आङो ओरै मोनसेयाव दालि संनानै लाग्रोनोसै दा खुसियाखौ हाखांबा बेयाव संखानोसै आङो ओरै मोननै मानो होनबा आयाना दिनै बिराद उन्दुनो ओंखारबाय फुङावनो सिखारदोंमोन नालाय दा दालिखौ सेरबाय आङो दिनै बयल खालामासै बयल जाबाय थादोंमोन नालाय बेनिखायनो प्लेटआवसो दोननांगौ आयौ जाबाय नेरसिं होनोसै मोननैसो मोदोमनायनि दालि ओंख्रिया मोनबाय आंना ओरैजाय एवदों आङो खुसिया
संनायखौ देखायबाय थानो हायासै मानो होनब्ला ओरै संनांगौ केमेरा खेबनांगौ जालायलाङा ना संनाया बेबायदिबा बेनिखायनो आङो संग्रोबाय गोसो होनानै नेरसिं एसे होबाय आङो ओमफ्राय बेखौनो एसे फ्राम फ्राम एवग्रोदों दा एसे बिदै जब जब खालामनोसै मानो अनदों न' जानबा बिराद गाज्रि बियो थाइजौ जाबो होनो बियो गावबो जाया मालायखौबो जानायखौ होनो न'नि थाइजौ